भारत उदांस्रिनि 75 बोसोर हादर उदांस्रिनि 75 बोसोर जानायनि लोब्बायै हादरनाङै रंजाथाइ फोरबो महरै फालिगासिनो दं आजादी का अमृत महोत्सव। बायदि बायदि हाबाफारिनि गेजेरजों हादरनाङै फालिगासिनो थानाय बायदि क'क्राझार जिल्लायावबो रंगिना संगिनायै फालिबोबाय थादों आजादी का अमृत महोत्सव फोरबो। बेबायदिनो आजादी का अमृत महोत्सव फालिनायनि लोब्बायै क'क्राझार सहरखौ साजायनानै समायफ्लेहोदों क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ। क'क्राझार मिउनिसिपाल बर्डआ एमजि सहराव थानाय एमजि पार्कखौ समायना रमायनायै साजायनानै समायफ्लेहोदों। बे फोरबो फालिनायनि लोब्बायै दिनै क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि बानजायनायाव गथ'फोरनि सावगारि आखिनाय, खन्थाइ आवरायनाय, मोसानाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। दिनैनि बे आजादी का अमृत महोत्सव फालिनाय समाव सानजा क'क्राझार विधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि आरो क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्मआ बाहागो लायो। क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनिफ्राय माने आजादी का अमृत महोत्सव नि माखासे गोबां प्रग्राम लादों, जोङो सेलेब्रेशन्स खालामदों। जोङो माने बाहाय जोङो बेखौनो क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनिफ्राय मेसेज होनो सानदों जे जाहाथे दिनै जोङो माने जिहेतु भारतआ उदांस्रि जानाया 75 इयार्सखौ कमप्लिट खालामनानै 76 इयार्सआव हाबनो थांगासिनो दङ। जाहाथे जोंनि गथ' गथाया मोजां आबहावा बा इनभाइरनमेन्टआव देरनो हाथों, जोंनि इयुथफ्रा मोजां परिबेस मोनथों, जोंनि आइजोफ्राबो मोजाङै जौगाथों आरो बेखौ लानानैनो जोङो गोबां माखासे प्रग्रामबो लादों। आरो हर घर तिरंगाया क'क्राझार मिउनिसिपाल बर्ड हिसाबै बयनिफ्रायबो साबसिन खामानि मावदों बा हाबाफारि मावदों होननानै जोंखौ उत्साह खालामदों। आरो माने जोंनि माने आसामनि दोहौवानि मिनिस्टार अशक सिंघाल साराबो जोबोद थुलुंगा होनानै मैया जोंनि नैबे महात्मा गान्धी चिल्ड्रेन्स पार्कनि नैबे साजायनायखौ गोबां सारा भारतआवनो बेखौ माने शेयार खालामदों। आरो जोंनि मानगोनां बिटिआरनि माने चिफ प्रमद बर' साराबो जोंखौ गोबां थुलुंगा होदों। आरो माने फैगौ समावहाय जाहाथे जों केएमबि जानानै रायजो क'क्राझारनि थाखाय साबसिननिफ्राय हामसिन मावनो हायो, बेफोरनि माने खौ जोङो दिनै बुंनो सानदों। आरो गथ'फोरनि आर्ट कम्पिटिशन, आखिनायनि कम्पिटिशनखौ दिनै जोङो लाखिदों। आरो एसे कम्पिटिशन दाख्लैनिफ्रायनो वाल कम्पिटिशन जागासिनो। आरो जों मैया जाहाथे जोंनि क'क्राझारावखौ जों मारैहाय गोग्गो आरो गोजोन आरो गोथां सोमखोर लाखिनो हायो, जोंनि दै बा आबहावाखौ जों मारैहाय साबसिन हामसिन खालामनो हायो, बे साबजेक्टखौ लानानै जों गोबां रोंगौथि गोनां माने सुबुं फुंखाखौ लाबोनानै जोङो माने वेलकाम खालामनानै जों बाहाय डिसकासन मोनसे लादों। आरो जोङो मेहेरगोनां माखासे गोबां प्रग्रामबो लागासिनो दङ। दा बेलासियाव जोंना कालचारेल प्रग्रामबो थागोन। आरो बेलासियावहाय जोङो नैबेहाय आलारि बाथि सावगोन। आरो माने गाबोनबो बाहाय प्रग्राम थागोन, सानसेनि हाबाफारि। निश्चय रेसपन्स मोजां मोनदों। जोबोद रेसपन्स मोजां मोनदों। माने गोबां मानसिफ्रा बाहाय बाहागो लाफैदों। आरो फैगौ समावहाय माने मेडिया फ्रेन्ड्स बा मेडिया लोगो नोंथांमोन, नोंसोरनि थुलुंगानाय आरो नोंसोरनि सापर्टखौबो जोङो माने लुबैदों आरो मोनगोन साननानै जोङो मिजिंथियो।